So guys, आंनि भिडिअ बानायनायाव भइसआ आंनि बे रावा मोजाङै फैया, ओंखायनो आं दिनै मोनसे बुस्थु लाबोबाय आरो नोंसोरबो गोदान जाय इउटिउबार नोंसोरनोबो नांगौ, नोंसोरबो बेखौ बायनानै लानो हागोन। बेखौ बबेयाव मोनगोन आं दा खोन्थागोन लास्टआव। आं बेखौ आनबक्सिं खालामनानै खोन्थागोन अपेन खालामनानै। केमेरा स्टेन्डबो लाबोबाय, ओमफ्राय बे माबाखौ लाबोबाय आङो, बे भइस मोजां फैनायखौ। मबाइलजों रेकर्ड खालामबाथ' मोजां फैया नालाय। एबार नोंसोरो नायदो माबायदि सोलियो, आङो माने माबायदि जागोन देखायनोसै, मोजां जायोना गाज्रि जायो भइसआ देखायनोसै। नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आरो आंनि चेनेलाव जाय गोदान आंनि भिडिअखौ नायदों नोंसोरो साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनानै ला। आं गोदान भिडिअ हगारोबा नोंसोर नुगोन। ओमफ्राय आं मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों ओरैबायदि, जायफ्रा इउटिउब चेनेल खुलिनो नागिरो बिसोरो सोरबा रोङा, बिसोरबो इउटिउब चेनेल खुलिनो हागोन। बिदि मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों आङो। इउटिउब चेनेलखौ माबायदि खुलियो बेखौ भिडिअ बानायनो नागिरदों आङो। गाबोन बानायगोन। ओमफ्राय नै दा आङो इउटिउबारफोरनि थाखाय मोनसे बुस्थु लाना फैदों। आंनि थाखायबो, आंनाबो भइसआ मोजां फैया, साउन्डआ मोजां फैयाखै, मानोना मबाइलजों रेकर्ड खालामो। ओंखायनो आङो दिनै माइक्र'फन फिसा मोनसे बायनानै लाबोदों, खम दामावनो मोनो। ओमफ्राय स्टेन्डबो मोनसे लाबोबाय। ओमफ्राय स' गाइस, नोंसोर भिडिअखौ नायलांदो आरो साबस्क्राइब खालामनानै ला, बेल आइकनखौ थुनानै ला। आरो जाय इउटिउबारफोर गोदान इउटिउबारफोर नोंसोर आंजों लोगोसे दा साबस्क्राइब खालामनानै ला, बेल आइकनखौ थुनानै ला। मानोना इउटिउबखौ खुलिनायजोंल' जाया, गोबां खामानि मावनांगौ इउटिउबाव। नोंसोरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। नोंसोरनो आं मोनसे फारि सोलोंथाइ होलांबाय थागोन, जाहाथे आंनि चेनेल ग्र' जानायनि लोगोनो नोंसोरबो जाफानो हायो। स' गाइस, होमबा नायदो, आं आनबक्सिं खालामना देखायनोसै मा लाबोदों। आरो जाय इउटिउब चेनेल खुलियाखै, खुलिनो गोसो दं, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। गाबोन बानायगोन आं भिडिअखौ। आरो भिडिअआ जाबाथाय नैबे आंनि बे दा देखायनाय भिडिअआवनो आं लिंकखौबो होना होगोन। ओमफ्राय आरो गोदानैबो भिडिअ हगारगोन, साबस्क्राइब खालामबानो नुगोन। ओमफ्राय नैबे भिडिअआवनो लिंकखौबो होनानै दोनगोन। स' गाइस, नायदो होमबा आं आनबक्सिं खालामनानै अपेन खालामनानै देखायनोसै, माबायदि इउज खालामनानै देखायनोसै। दे बक्स खेवलाय। स' गाइस, नायलाय मा दं, आनबक्सिं खालामथारनोसै। नुनायनि ओरैहा नुनायनि खर'आ बारा खाथियाव थांनांगौ। आंखौ साननांगौ नोंखौ नुवारा मोनायाव भिडिअ खालामनायखाय मोजां जादों। नैबे गैला जेबो। स' गाइस, बेयाव जेबो गैला, बेयाव जेबो गैला, नैयाव कार्टनाव बेयाव जेबो गैला। बेयाव ओमफ्राय नैयाव दङ नै बे केमेरा स्टेन्ड। बेयाव जोङो मबाइलखौ ओरै होनानै नैजों खेबनो बोरै माबालाय खेबग्रा। माइक्र'फनालाय थानांगौथ' माइक्र'फन जालाय गैयासो। नैबे माइक्र'फन, बेखौथ' मिथिखायो। नै आं बुंदोंमोन ना भइस मोजां फैगोन होननानै, बे खेवलायखौ बिखा खालाम मोनलायदोंमोन आं बेखौ गैया नंनानै। भिडिअआनो जाला। नै बेजों भइसआ मोजां फैयो एसे। हेल' गाइस, बेखौ लानांगौ, नोंसोरबो लाबानो जाबाय। ओमफ्राय नैयाव नोङो मबाइलखौ ओरै दोननानै, दाथ' आंना मबाइला गंसेल' नङाबा देखायगौमोन आङो। मबाइला गंनै जानांगौ, नङाबा देखायगौमोन आराम बेयाव दोननानै। बोखानाङा आं खालामगोन। बेयाव नोंसोर मबाइलखौ दोननानै आरामसे नोंसोरो हारसिं भिडिअ रेकर्ड खालामनो हागोन, रावबो हमनो दरखार गैया। बरनाङा बेखौ बिदिबो बरन जायो नै। नाय दोननानै देखाय। बख'थारनाङा, माबायदि नुयो दे बिदिखौनो बख'नाय। स' गाइस, आं नोंखौ इउज खालामनानै नायनाय दे। नैबे माइक्र'फनखौ इउज खालामनायनि माबायदि खोनायो बेखौ खेवलाय, इउज खालामनां बेखौ इउज खेवलाय। बेखौ खेवनाङा आरो नै थारखौसो।
खेथेबलायाव आंनाव ayo tergerak na So guys, नै माइक्र'फनखौ सोनानै रेकर्ड खालामदों आङो दायो माबायदि रेकर्डिं जादों खोनासंनायदो So guys, होमबा आङो केमेरा स्टेन्डखौ नायनि माबायदि खालामनांगौ नोंसिनो देखायनो So guys, होमबा नैदि केमेरा स्टेन्डआ नै बेखौ बोरै इउज खालामो आं देखायगोन ओमफ्राय नै बेजों लोगोसे माइक्र'फनाथ' आं सोनानै लाबाय होमबा जोङो मा खालामनांगोन नै बे आथिङाव नैदि नैबे बुस्थुआ दङ बेयो मोजाङै नाय बेखौ खेवनांगोन बेखौ खेवबाय बेखौ खेवनानै बेखौ ओरै नों जेसेबां गोलावसिन लायो लाजागोन आरो गाइस आं ससेल' बोनानै देखायनोसै हारसिं भिडिअ खालामनायना प्रब्लेम जायो एसे होमबा नै बेयाव खेथेबबाय आङो नांथाबाय खेथेबबा नांथागोन ओमफ्राय खेवबानो मानसि समान गोजौ जाफ्रामो ओमफ्राय स' गाइस नैयावबो बन्द' खालामसै आं ओमफ्राय आरो दाना थांखिखौ बरनसै बिदिनो आरो मोनथामखौ बरनसै आं स' गाइस होनबा आङो आथिं मोनथामखौबो बरनबाय होनबा दायो आं फसंसै नै बिदि जाबाय होमबा गाइस बिदि जाबाय ओमफ्राय नैयाव दाना नै इयाव अनेक खामानि दं इयावबा नैबेजों नोङो बेखौ ओरै फिदिंनो हागोन ओमफ्राय नैजों ओरै इयाव नों नैयाव दङ बेजों मारिनानै दोननो हागोन मबाइल माबाखौ गोरायै ओमफ्राय बेयावबो नोङो फोलावनो हाबावगोन नैलाय बेखौ खेवनानै नोङो इयावबो ओरै फोजौनो हाबावो इयावबो नै इयावबो नै फोजौनो हाबावो इयावबो फोजौनो हाबावो ओमफ्राय बेखौ नों मारिदो बेसेबां गोलाव फोजौदो ओमफ्राय मारिदो होमबा मबाइलखौ बेयाव लगायगोन नायबानो जाबाय मबाइलखौ नैयाव लगायगोन नैबे जिथुनाखि नैबे दङ बेखौ इयाव मारिदो स' गाइस होमबा आं नैखौ मारिबाय दाना नैबे बुस्थुखौ ओरै खेवनानै बेखौ ओरै फिदिंनांगोन नोङो बेखौ ओरै फिदिंनांगोन ओमफ्राय बेखौ नोङो ओरै लायोना ओरै लायो नोंनि गोसोसै बेखौ मारिनांगोन बेखौ मारिबाय ओमफ्राय स' गाइस नैयाव मबाइलखौ दोनदो नैखौ ओरै बोफ्लावना खेथेबदो मबाइलखौ स' गाइस होनबा नोंथांमोनाथ' बेखौ बुजिबाय ओमफ्राय माइक्र'फनाथ' डाइरेक्ट नों हेडफन सोग्रायाव सोदो नकिया सोग्रा जानांगोन हेडफन सोग्रायाव सोदो ओमफ्राय डाइरेक्ट भइस रेकर्ड डाइरेक्ट भिडिअ रेकर्ड खालामदो आरामसे सोलिखायो माइक्र'फनखौथ' खोन्थानाय जेबो माबा गैया माइक्र'फनजों बेजों मोननैजों फैगोन आंनि बे डिसक्रिपसन लिंकआव दङ नोंसोरो जाय गोदान इउटुबार नोंसोरो जुदि अर्डार खालामनो गोसोबा नोंसोर आंनि बे डिसक्रिपसन लिंकआव थांनानै गोथाङै लिंक होनाय दङ गोथां नाम्बारै बेयाव थांनानै नोंसोरो अर्डार खालामनो हागोन स' गाइस होमबा भिडिअआ बेनोसै खोन्थानाया स' गाइस आंनि भिडिअखौ जाय मोजां मोनदों लाइक खालामना हो आरो जाय आंनि भिडिअखौ गोदानै नायदों बिसोरो साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौ थुनानै ला आं इउटुबरनि थाखाय गोबां बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन आरो जेब्लायबो लाबोबाय थागोन नोंसोरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला आरो दा जिथुनाखि प्रडाक्ट देखायदों बेखौ नोंसोरो जुदि नांगौबा नोंसोर बायनोबा नोंसोर अर्डार खालामबा आं बे डिसक्रिपसन लिंकआव लिंक होनाय दङ डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बेयाव थांनानै नोंसोरो थुनानै अर्डार खालामनो हागोन नोंसिनि न'आव थांनानै हैगोन ओमफ्राय नोंसोरो जेब्ला माला हैगोन अब्लासो नोंसोरो फैसाखौ हरबानो जागोन स' गाइस एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना हो बाय बाय